हेल' लोगोफोर, बे समाव फै जों मिथिना लादिनि सान मन'नाय, अखाफोर मन'नाय मानो जायो, माब्ला जायो, माब्रै जायो आरो जों बेनि सोमोन्दो गोनां माखासे बाथ्राफोर एबा बेबायदि समाव जों मानो मेगन गोजायै नायनो नाङा एबा मा खालामनो गोनां दङ बेफोरनि सोमोन्दै फै फारि मिथिना लानि। फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिनानै लानाय जादों जे सान मन'नाय बिनि बागै नोंथांमोननो गुवारै फोरमायनो नागिरदों। दा सान मन'नाय होननानै मानो बुंदों एबा गोबाङानो बेयावबो कनफिउसन जानो हागौ जे सान मन'नाय मा बुस्थुखौ मानो सान मन'नाय बुंनाय जाखो। दा बेयाव गोबाङानो गोरोन्थि साननो हागौ। दा बे जाहैबाय बर' सोदोब हिसाबै बेखौ उन्दैनिफ्रायनो बाहायबोनाय आरो बेयाव स्कुलनि गासैबो बिजाबफोरावबो बेखौनो लिरो, बेखौनो बुंनाय जादों, जेराव सलार इक्लिप्सन होननानै बुंनाय जायो। नोंथांमोनहाबो बेखौ बयबो मिथिखागौ। दा बेखायनो बिनि सायाव सलार इक्लिप्स, बे सलार इक्लिप्सखौ नोंथांमोनहा गुबुन गुबुन सोदोबबो बाहायनो हागौ, नाथाय बाहाय आङो सलार इक्लिप्स हिसाबै सान मन'नायखौनो बाहायदों आरो बेखौ उन्दैनिफ्रायनो मोनबोनायखाय बयबो बुजिग्राखाय बेखौ बाहायनाय जादों। दा फैदो फारियै मिथिना लानि। दा बेयो जाहैबाय जोंनाव गोबां धर्मनि शास्त्र एबा गुबुन बायदिसिना जोंनि समाजाव माखासे गोबांथार नंखाय खोथाफोर जोंनाव सोलिनानै दङ। दा बेखौ नोंथांमोननो प्रेक्टिकेलि दिन्थिनो लानाय जादों। दा बैफोर सोलिनायफोरखौ आङो जेबो बुंला, नोंथाङाबो मिथिखागौ जानो हागौ। दा बेयाव जाहैबाय जोंनिया अरिजिनेलि मा जायो, जेलाना जोंनि सानखौ बुहुमा गिदिङो गावनि लामाजों आरो गावनि अरबिटजों, बेनिफ्राय आरो बुहुमखौ अखाफोरा गावनि लामाजों गिदिङो। दानिया बे हिसाबै बेबायदि गिदिंनायाव जेब्ला सान, नोंथांमोना जेरै नुदों, ओरै फारसेथिं जेला सान आरो बिनि गेजेराव बाहागोआव अखाफोर आरो बिनि लास्टथिंजाय माने आगदा फारसेथिंजाय हमनानै ला बेयाव जुदि बुहुम थायोब्ला, दा बेयाव बुहुम थायोबा साननि सोराङा थोंजोङै माने बुहुमाव नांहैनो सुबिदा मोना होनदों। बबेबा दाबसे जायगायाव जेला जाय जायगायाव सान, अखाफोर आरो बुहुम सिदा जागोन, बे जायगायाव साननि सोरांखौ गासैखौबो अखाफोरा लागोन आरो अखाफोरा लानायनि थाखाय बुहुमनि बबेबा दाबसे जायगायाव, जाय जायगायाव अखाफोरजों थोंजों जादों, बे जायगायाव साननि सोराङा थोंजों नांहैनाय नङा होनदों। अब्लानो बै समाव बे बारा गोबाव जाया, नाथाय बेयो गोबां मालाबा जोबोद खम मिनिट्सनि गेजेरावनो जायो, मालाबा 30 मिनिट्स एबा मालाबा से घन्टाफ्रामबो जानो हागौ बियो। दा बेयाव बबेबा जायगाखौ लानानै बबेबा जायगायाव बेबायदि जागोन आरो। दा बेखिनि समावहाय जेलाना बे सान बाहागोखौ, साननि समाव जानाय समाव सान बाहागोखौ नुनो मोननाय नंला एबा अखाफोरा होथेनानै खोमसि खालामनानै दोनगोन, बै समखौनो सान मन'नाय होननानै बै जायगायाव बुंनाय जागोन। बै जायगानाल', नाथाय गासैबो बुहुमखौनो होथेनो हाया एबा गासैबो बुहुमावनो बियो जाजोबा। दा बे आरो बियो मालाबा हमनानै ला जोंनि उल्था फारसेथिंजाय थानाय समाव जायोबा जोंनावहाय नुनाय नङा, माने जोंनाव हर जानानै थाखानाय समाव जायोबा जों नुनाय नङा, जेराव सान जागोन बे समावल'। बेखायनो मालाबा माने जोंनि जायगायाव एबा गावबागाव जोंनि थानाय ओनसोलफोराव बियो मालाबा नुनो मोननाय जाया एबा सान मन'नायखौ नुनो मोननाय जाया। दा बेबायदि दानिया बेयावहाय मोनसे मिथिनो गोनां बाथ्रा दङ, बे जाहैबाय नुनो मोननाय जागोन जे बाहाय नोंथांमोननो मोनसे सावगारि दिन्थिबावदों। दा बे साननि सोराङा अखाफोराव नांथानानै बेबायदि जागोन। दानिया बाहाय बेनि गुबै खोमसिथार बाहागोआ नैबे जागोन होनदों, नैबे गेजेर बाहागो जायखौ गोसोमसिन होननानै बुंनाय जादों, बेखौ जायखौ होननानै बुंदों टटेल इक्लिप्स, बियो बाहाय गोलैहैगोन। बेनिफ्राय जोंनि प्रेक्टिकेल इक्लिप्स एबा प्रेक्टिकेलि सान मन'नायखौ जों मेगनजों नुनो मोननाय जाहैनाया माने सिनायनो मोनगोन, जिहेथु स्रां जेखौ जों नुनो मोननाय जागोन, बे बाहागोआ बिनि जिं बाहागोफ्रा, नैबेखिनि बाहागोफ्रा जायो होनदों। जेरैहाय बाहाय खिन्थानानै होखादों प्रेक्टिकेल इक्लिप्स आरो बेनिफ्राय टटेल इक्लिप्स हिसाबै। दा बेखौ जोङो मिथिना लानो गोनां। दा दानिया बेनिफ्राय नेक्स्टआव दङ अखाफोरनि थाखाय। अखाफोर मन'नायालाय दानिया मा बुस्थु, बेखौबो जों फैदो मिथिना लादोनि। अखाफोर मन'नायनि बेलायाव गोबाङानो मिथिखाबाय। दा सान मन'नाया जेरै, बेनिबो एखे रोखोमैनो अखाफोर मन'नाय, नाथाय बेनिया बेल' खोथाया, जेलाना सान, बेनिफ्राय बुहुम आरो अखाफोर, बे मोनथामजों जेलाना सिदा जागोन एबा थोंजोङै गोग्लैगोन, अब्ला बेयो जालायगोन। दानिया बेवहाय अखाफोराव साननि सोराङा नांहैनायनि थाखाय जों अखाफोरखौ नुयो, नाथाय बाहाय बेबादि जानाय समाव अखाफोराव स्रां गोलैहैनायनि सिगां गेजेराव बुहुमा थाथेनानै होगोन आरो बुहुमाव साननि सोराङा नांथानानै अखाफोरनाव नांहैया जागोन। अब्लानो जोङो बै फारसेथिंजायनि जै जायगायाव अखाफोरखौ नुदोंमोन, बै जायगानि मानसिफ्रा एबा बै जायगायाव अखाफोरखौ नुनाय नङा। आरो बेबो गोबाव सम जाया,
बारा गोबाव सम लाया, बेबो दसेल' लायो। जेरै सान मन'नायाबो बिदिनो खोब माखासे घन्टा एबा माखासे मिनिट्सनि गेजेराव जागोन, जायगा लायै जायगा। दा बेबो बिदिनो जागोन। दा बेखौनो बेबायदि जानाय समखौनो अखाफोर मन'नाय बुंनाय जागोन होनदों। दानिया बेयावबो दहायनि बादि मोननै बाहागो दङ। बे जाहैबाय नोंथांमोनहा नुदों जेरैहाय बेनिनो मोनसेया जाहैबाय मोनसे गुबै इक्लिप्स बेयाव नुगोन। बेनिफ्राय माखासेया प्रेक्टिकेल इक्लिप्स नुनो मोननाय जागोन। माने माबि मेगनजों नुनो मोननाय माखासे जोंनि अखाफोर मन'नायनि जाय जायगायाव खोमसिया मेजरिटि हिसाबै गोलैगोन बेखौ खोमसिथार नुगोन, जेबो सिनायनाय नङा। बेनिफ्राय अखाफोर मन'नायखौ मेगनजों नायनानै जेलाना स्रां स्रां नुगोन ओनसोला, बै खोमसिथार जानायनि जिं बाहागोथिंजाय नुनो मोननाय जागोन होनदों। दा प्रेक्टिकेल इक्लिप्स होननानै बुङो बेखौनो। दा बेखायनो अखाफोर मन'नाय आरो सान मन'नाय बे मोननैबो बे रोखोमैनो जायो। दा बेखौ नोंथांमोना बुजिनो हाबाय जानो हागौ। जोंनाव समाजाव गोबां बायदिसिना खोथा ओंखारनानै थायो, बेफोरखौ जायफ्रा लेखा फरायो एबा फरायनो मोनदों बिथांमोनाल' मिथिगोन एबा सोरनिबा खिन्थानायफ्राव मिथिनो मोनो प्रेक्टिकेलि मा जामारो। बेनिफ्राय जायफ्रा फरायनायजों सोमोन्दो गैया एबा गुबुननि बाथ्राफोरनिफ्रायबो खोनानो मोनाखै एबा खोनाबाबो फोथायाखै, बिथांमोनहा मिथिनो मोना। दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जादों। दा खोथाया जाहैबाय जों मानो मेगन गोजायै नायनो नाङा। दा बेखौ जोङो गिदिरफोराथ' बयबो मिथिखायो, नाथाय उन्दैफोरा मिथिया। दा बेनि थाखाय उन्दैफोरखौ जोङो बादा होनानै दोननो नांगोन। गिदिरा बादा होनानै दोनबासो उन्दैफोरा मिथिगोन। बेखायनो दा बाहाय बुंनो साननाया गिदिरफोरखौ बुंनो सानाखै, मानो होनबा गिदिरफोरा बयबो मिथिखागौआनोखा जे साननिफ्राय सरासनस्रायै जोंनाव जेरोखोम फान्थाव गाब सोरां रोदा होनना बुङो। दा बेयो जोंनाव साननि समाव एबा मेगना गोजा नायनाय समाव जोंनि सरासनस्रा स्राङाव बेयो जोंनि थाखाय जेबो एफेक्ट खालामनो हाया। बेनिफ्राय जेलाना नाथाय सान मन'नाय जायो, अब्ला बेयाव माखासे रेफोर फैफायो होनदों, जाय जोंनि मेगननि थाखाय गाज्रि आघात खालामनो हागौ होनदों। मालाबा मेगनानो गाज्रिबो जानो हागौ एबा गाज्रि जायाबाबो लासै लासै गाज्रि जालांनायनि सुबिदा जानो हागौ, एबा नङाबा मेगननि पावार एबा मेगननि थाखाय जायखिजाया माबा मोनसे गाज्रि जाथाय खालामनो हागौ, बेखौ बिगियानगिरिफ्रा बुङो होनदों। बेखायनो बेखौ मेगन गोजायै नायनो नाङा, जायखौ बायनिकुलार्सफोरजों जोङो नायनो हानाय जायो। दा बे अखाफोरनि मन'नायनि बेलायावबो बेनो, नाथाय अखाफोरनि मन'नायनि बेलायाव जोंना सान मन'नायनि बादि एसेग्राब स्रां एबा एफेक्ट जानाय नुनो मोना। मानो होनबा अखाफोरा जोंनो सरासनस्रा मोल्लेदखा। अब्लाबो नाथाय गोबां समाव माखासे समावहाय अखाफोर मन'नायनि बेलायावबो बादा होनायखौ नुनो मोनो। नाथाय बेसिकलि बांसिन सान मन'नायनि बेलायाव बादा होयो। दा जेखि जाया मानो मोननैबो जोंनि थाखाय गोनां हिसाबै एबा मोननैबो जोंनि थाखाय गिथावना। बेनि थाखाय जोङो मोननैखौबो मेगन गोजायै नायनो नाङा एबा नायहोनो नाङा। बेखौ नोंथांमोनहाबो बादा होनो नांगोन। दा बेनिफ्राय दानिया नोंथांमोननि सिगाङाव जोङो मोनसेबाव नुनो मोननाय जादों जे सावगारि बाहाय जेखौ नुदों नोंथांमोनहा। दा बाहाय नुनानै नोंथांमोनहा आन्दाज खालामनो हादों जानो हागौ बेयो मा बुस्थु। बे जाहैबाय नोंथांमोनहा नुदों मोनसे अखाफोरनि महर आरो बेयो बुहुम। बेनिफ्राय बे अखाफोरा फारसेथिं देरलांनाय थानाय आरो फारसेथिं सेबबोबाय थानाय। दा बे जाहैबाय पुर्निमा, अमाबैसा, एकादशी। दा बेफोर जानायनि गुबै खारनफोर। दा बेफोरखौ नोंथांमोनजों लोगोसे उननि भिडिअआव आङो जेसेबां हायो लाबोनो नाजागोन नोंथांमोननि थाखाय। दा आसा खालामो नोंथांमोना मिथिनो हाबाय जानो हागौ। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। नोंथांमोनाबो गुबुनफोरनो खिन्थाबानो जाबाय। बेसिकेलि फरायसाफोरनि थाखाय गोनां। फरायसाफोरनो नोंथांमोना शेयार खालामना होनो नांगोन। नोंथाङाबो फोरमायना होनो हानाय जागोन। बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।